सान्थिपुर बाजाराव सान्थिपुरनि लेखा गोरों साख्रि गैयै लाइमोन जनजाति आफादा साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि। सान्थिपुर बाजाराव सान्थिपुर लेखा गोरों साख्रि गैयै लाइमोन जनजाति आफादा साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि। चिरां जिल्लानि सान्थिपुर बाजाराव दिनै माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै सान्थिपुर ओनसोलनि लेखा गोरों साख्रि गैयै लाइमोन जनजाति आफादा साखोन सिखोन खालामनाय हाबाफारिजों लोगोसे उन्दै बैसोआव हाबा जानाय, जौ जुवानिफ्राय आरो ड्राग्स बायदि समाज बेरेखा हाबानिफ्राय जानगाराव थानो खावलायनाय स्लगानजों लोगोसे हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जायो। 1993 मायथाइयावनो सान्थिपुर ओनसोलाव बे लाइमोन आफादखौ दानाय जादोंमोनब्लाबो माखासे राजखान्थिनि जेंना आरो समाजारि जेंनानि थाखाय थांनाय गोलाव समाव जेबो खामानि मावनो हायाखैमोनब्लाबो फैबाय थानाय समाव ओनसोलनि आरो समाजनि गोबां खामानि मावनो सिगांगोन होननानै बुंथियो बे आफादनि गाहाय नेहाथारि थमास बसुमतारी बिथाङा। যিখিনি দিৱস গান্ধী জয়ন্তী দিৱস এইটো মানে বেছ কৰি আমি যি কাৰ্যসূচী লৈছে এইটো চবে মানে দেখক বা জানক যে এটা মেছেজ যাওক ৰাজ্যলৈ বা মানে সব ব্যক্তিলৈ যাতে মানে চাফা মানে নিজৰ ঘৰৰ হওক বা নিজৰ যিকোনো ঠাইও হওক যাতে মানে চাফা ৰাখে বা চাফা ভালকৈ মানে ৰাখে যাতে বেমাৰ আজাৰৰ পৰা আমি মানে বাচিব পাৰে আৰু চাফা থাকিলে আমি যে মানুহৰ যে দেহা বা মন এইবিলাক মানে ক্লিন হৈ যায়। এইকাৰণে আমি এটা মেছেজ দিবলৈ আজি এই কাৰ্যসূচী লৈছে আৰু আমাৰ কাৰ্যসূচীটো সফল হৈছে বুলি মই আশা কৰিছোঁ। এইটো অকল আজি প্ৰথম কৰিছোঁ এইটো কাৰ্যসূচী আৰু আমি শান্তিপুৰ বাজাৰ এৰিয়াটোৱে মানে কৰিছে সেইখিনি ঠাইত আমি কৰিছোঁ। থ্যাংক ইউ। दिनै जोङो गान्धी जयन्तीजों लोब्बा लानानै जे दिनैहाय बे साफाई अभियानखौ लादों बिनि मेन उद्देश्यआ जाहैबाय जोङो माने जोंनि साराउन्डिं दिनैहाय माने आबहावाया गुबुंले जानो थांगासिनो दङ। जों नुदों जेनेबा बाजाराव बिदिनो बायदिसिना जिखुनु बुस्थु बाया मानो प्लास्टिकजों बाहायनाय जायो। दा जों बेफोर लेथ्रा लेथ्रिफोरखौ जोङो साफा खालामबाय। बेयो इन्डियान गभर्नमेन्टनि मोनसे हाबाफारि। जोङो बे हाबाफारिखौनो जों दिनैहाय लोब्बा लानानै जे दिनैहाय बे साफाई अभियान हाबाफारिखौ लादों। बेनि गेजेरजों जोङो बेखौबो फोरमायनो नागिरदों माने जोंहा बे सान्थिपुर हालामाव मेट्रिक पासनिफ्राय लानानै BA MA जायफोर दिनैसिम ओरैनो जिरायनानै दंथ'यो साख्रि मोनथ'वाखै बा जेबो खामानि मावथ'नाय जायाखै जों बेफोरखौ ज' खालामनानै मोनसे एसोसिएसन सान्थिपुर एजुकेटेड आनएमप्लयड ट्राइबेल एसोसिएसन होननाय मोनसे आफाद दानानै 1993 मायथाइयावनो बे आफादखौ दानाय जादोंमोन। बिनि उनावहाय बै समनि जायफोर दैदेनगिरि बिथांमोनहा गावसिनि टार्म्सखौ सालायलांनानै गावसोरा सम बायदियै बिबानखौ फोजोबनानै जोंनो बे बिबानखौ होलांदों। दा दिनैहाय बिनि गेजेरजों जोङो बे हालामनि जेसेबां फरायनानै थानाय लाइमोनफोर आं दहाय जेरैबायदि बुंदों मेट्रिक पासनिफ्राय लानानै BA MA जायफोर क्वालिफिकेसन गोनां मानसिफोर दिनै जेबो मावथ'नाय जायाखै बा सोरबाया फिसा फिसौ माबाफोर मावदों। दा बेफोरखौबो जोङो गासैखौबो जथायनानै जोङो बे हालामनि जे बेखार जेंना समाज बेरेखा जायफोर खामानिफोर लोब्बा थानाय लाइमोनफोर जों बेफोरखौ बुथुमनानै लाबोनानै जों बेफोर समाज बेरेखा खामानिनिफ्राय जों माबोरैहाय गोजानाव लाखिनो हायो जों बेखौ सिन्था खालामदों। दा बेनि थाखायनो जोङो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जोंखौ बे हालामाव बेबायदि आफाद दं होननानै मिथियाखैबो जानो हागौ सोरबाया। दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों निस्सय मिथिगोन। माखासे लाइमोनफ्रा बुजियाखै
मा एसोसिएसन बिलाइ सानदों जानो हागौ माने सोरबाया सानदों ओइ माबा थाखा जाग्रा माबा मोनसे एसोसिएसनसो नामा बेबायदिबो सानदों खोमा जोङो थांनाय मिटिङाव जोङो सिद्धान्त लादों माने आरो बे दंखायोबो रेजिस्टार्ड मोनसे एसोसिएसनाव मोनफ्रोमबो बोसोरावहाय मेम्बारशिप सोसननाय जे हाबाफारि बे दङ दा जोंबो बेखौनो लादों जोङो बोसोरफ्रोमबो बा बोसोरथामजों बा बोसोरबाजों जोङो बेबायदि मेम्बारशिप लानाय जागोन जों बेखौ जोङो दाख्लै थांखि लादों दा जोङो थांखि लानाय बायदि जोङो फोस्रावबाय गामि गामि जोङो मिथिहरबाय जायफ्रा पुराना मेम्बार बिथांमोननोबो जों मिथिहरदों नोंथांमोननि गामियाव जायफोर बेबायदिनो फरायनानै थानायफोर मेट्रिक पास बिए पासफोर जायफोर ओरैनो दङ अननानै बेयाव जइन खालामफै जोङो बेखौ बुंहरदों दिनैसिम फैबायानो आरो दंबावो गोबां बेबायदिनो थाखोमानानै थानाय जेनेबा गोग्लैसोनानै थानाय सेंग्रा सिख्लाफोर बिसेसकै जोङो सेंग्राफोरखौ लादों जायफोर दासिमबो बेहाय बा जोंनि एसोसिएसनखौ मिथिया जोंनि मुल उद्देश्यखौ मिथिया बिथांमोनहा जाहाथे जोंनि दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों मिथिथों होननानै जोङो बे थांखिखौ लादों